खुलुमबाय जे बयनिसिमबो दिनै बे गोथार हाबाफारिनि गोजोननाय जासिबाय जे दिनै बे उदालगुरि बियाबनि जिथु 23थि बोसोरारि लाइमोन जथुम्मा बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानो जे आथिखालाव मानसिफोरनो धोरोमनि गोनांथिखौ बयबो मोननांबाय आरो बेहाय लाइमोनफ्रा फैनानै बेखौनो मिथिनो हागोन जे धोरोमा बैसोजों खोथा गैया बयनोबो धोरोमखौ नांगौ आरो धोरोमनि गियानखौ जेब्ला जों बुथुमनो हागोन जायखौ जों बाथौ धोरोमा सिजौआरि गियान होननानै बुंनाय जादों बे गियानखौ जाय बुथुमनो हागोन बेनो जिउआव देरहासार जानो हागोन होननानै आं फोरमायनो सानो जों दिनैनि सानाव नुबाय गोनोखोआरि मुगानि जिथु मनग्लाबनाय बेजों नांथाबनानै दिनैनि लाइमोनफोरा दिनै धोरोमनि फारसे जानगाराव थाबाय थानायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव बे जोबोरैनो गोरोन्थि मानोना धोरोमावबो बिगियाना सिथाबनानै थाफायो धोरोम गैयाब्ला बिगियानाबो उजिनाय नङामोन आरो जोंनि जिथु सान्थौ हा बार दै अर अख्रां बिनि गेजेरजों मानसिया सोरजिजादों होननानै बुंदों आरो मानसिखौबो बाथौजों दाजानाय होनना बुंनाय बेखायनो जादों जे मोनबा मुवाया जोंनि सोलेराव दङ हां महरै बार महरै हां दै महरै थै गोलोमदै बेनिफ्राय मोदोम महरै बा हा महरै मोदोम बेगेंफोर आरो अख्रां महरै जोंनि गियान साननो हानाय सान महरै गोहो जोंनियाव दङ बेनिखायनो जोंनो बेखौ नांगोन बिगियाना बेखिनिखौनो जोंनो फोरमायदों आरो बाथौआबो बेखौनो फोरमायदों जे जोङो बाथौजोंसो बा इसोरजोंसो जों सोरजिजानाय आरो इसोरजों सोरजिजानायखायसो बिगियाननि बाथ्राखौबो जों साननो हादों बेहाय जिउ खुंनायनि बाथ्राखौबो जों लानानै सावरायनाय जायो आरो बेनिफ्राय लाइमोनफोरा जिउ दानो थाखाय जोंनो धोरोमनि गेजेरजोंबो जों जिउखौ दैदेनलांनो हागोन आरो धोरोम गैयाब्ला जों जिउखौ गोजोनै दैदेनलांनो हाया बिनि थाखायनो जों बेफोरबायदि आयदाखौ लानानैबो जों गोबाङै सावरायनाय जायो जोबथारनायाव आं बेखौनो लाइमोनफोरखौ खावलायनो सानो जे धोरोमाव था गियान बुथुम जिउखौ गोजोनै खुं बे समाव जों मैयानिफ्रायनो जागायबोदोंमोन 23थि लाइमोन शिबिरा दा बेवहाय खोब जोंनि लाइमोनफोरानो बाहागो लादों दा बे बाहागो लानायावहाय जोंनियाव बहुद मोजां मोजां आलासि दंमोन दा मैयानिफ्राय जोङो जागायनानै दिनैहाय जोबथा सानमोन दा बेयो जोबफैबाय दा बेवहाय एसे आगोलावनो जोंना लाइमोनफोरनि जरखा मोनसे सावरायनाय दंमोन दा बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिकास बड'सा साराबो बाहागो लाफैदोंमोन दा बेवहाय जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावहाय जिउ राहा दानाय दा केरियार जिथु दानाय बेयावहाय माने बहुद मोजाङै सावरायना होलांबाय सारा दा बिनि थाखाय जों सारखौबो साबायखर बावनो सानदों दा माने जिबायदि जोंनि लाइमोनफोरा दावगानांगौमोन दा बिनि सायावहाय सारा बहुद मोजाङै जोंनो बोसोन होलांदों दा बेखौ जोङो आसा खालामो लाइमोनफोरा जाहाथे बे सारनि जिथु बोसोन होलांनाय बेखौ लानानै जाहाथे मोजां मोजां दैदेनलांनो हागोन आं बेखौ जोंनि उदालगुरि बियाब लाइमोन आफादनि जानानै आं बेखौहाय आर'ज गाबहरनाय थाबाय खमैनो माने 500सोआ बाहागो लादों बेयावहाय थारमाने जोंनि ओरैनो लाइमोन होनना बुङोबाथ' जों माने गासै फरायसाफोरखौसो जोङो लानाय जायो बेवहाय बाहेराखौ फैबा फैजायो जेनेबा खोनासंनो फैजायो खिन्थु मेन माबायावहाय जोङो लानाया जाहैबाय जों फरायसाफोरखौ लानानैसो बेखिनि प्रग्रामखौ जों लानाय जायो आरो होननानै जोंनि बर' हारिया जितु गाव गावनि धोरोमखौ आब्रुथि लाखिनानै जाहाथे बेफोराव जाहाथे बाहागो लाया बे हिसाबैखौ जोङो लानानै जों सावरायनाय जायो आरो फरायनायनि फारसेखै लानायबा जोङो बर' हारि हिसाबै माने लाइमोनफोरा जोंनियाव एसे दासो दावगाबोबाय दङ दा बिनि थाखायनो जोङो माने मोजां मोजां आलासि लाबोनानै जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बोरै दावगालांगोन जों बेखौ लानानै माने बेखिनि हाबाफारिखौ जों लानाय जायो नोंथांमोनखौ जोबनायनिफ्राय जागायनायनिफ्राय जोबजासिम जिथु थुलुंगा होबाय लाइमोनफोरा फैनानै बिथांमोननिसिम बिथांमोननिसिम आं बुहुद रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे बिथांमोना जितु जों बिथांमोन गैयाबा जोंबो बेखिनि प्रग्रामखौ जोंबो बारग'लांनो हायामोन बा सालायलांनो हायामोन दा बिनिखायनो जोंनि जिथु खावलायनाय लेखा बिथांमोनाबो जिबायदि जोंनि मेसेजखौ मोननाय लोगो लोगोनो लैहोर लैहोर फोरनानै जितु जोंखौ मदद होफैदों दा बिनि थाखायनो जों उदालगुरि बियाब लाइमोन आफादनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे बिथांमोना उननि समावबो जाहाथे जोंनि जितु बडि गैयाबाबो उनावहाय जों जितु बडिखौ एंगारलांबा बेलेग जुदि बडि दाफैयोबा बिथांमोननि सायावबो जाहाथे बिथांमोननि खबर होबा जाहाथे बिथांमोनानो लोब लोब फैनानै बेबायदि मदद होफैलायगोन आरो बेबायदि मदद होफैलायनाया बुहुद गोनां दा बेखिनि मदद होबासो माने मोनसे प्रग्रामा जालाङो साक्सेस जालाङो दा बिनि थाखायनो आङो जितु खबर मोननानै लोगो लोगो फैनानै जोंखौ मदद होफैनो थाखाय आं जोंनि उदालगुरि बियाब लाइमोन आफादनि सिङाव थानाय गासै 29 गामिखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनाय सानो दिनैनि दिनाव लाइमोनफोरा बिखेक फेग्रा मुवा आरो मबाइल बायदि बाहायनायनिफ्राय दिनै जानगाराव जानो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोना धोरोमा मा बेखौ मिथिनो मोनाखै बे समाव नोंथाङा सासे धोरोमनि बा
लाइमोन दैदेनगिरि हिसाबै मा बुङो? बिनि सायाव माने जोंबो बेखौनो सावरायदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बेवहाय किसु निसा आरो मबाइल बायदिसिनाफोरावहाय बहुद नांथाबनानै थायो जाहाथे बिनिखौनो जों सावरायबाय थादों मोजां मोजां आलासि लाबोनानै जाहाथे जों बिनिफ्राय जों गोजानाव लाबोनो हागोन नामा थारमाने किसुमान गामियावहाय बा किसुमान जोंनि बर' लाइमोनफोरखौ जों नुबोयो थारमाने बेवहाय माने किसुमानाहाय माने जौ बा जुवाफोरजों नांथाबना थानाय बायदि जायो दा बेनिफ्रायनो जोङो मोजां मोजां आलासि लाबोनानै जाहाथे बिसोरनि सायाव बोसोन होनानै जाहाथे बिनिफ्राय जों गोजान खालामनो हागोन नामा बा धोरोमनि गेजेरजों लाबोनानैबाबो दा धोरोमनि बिखय जों एसे सावरायनानै बिनिफ्राय जों गोजानाव एसे लाबोनो हागोन नामा जों बेखिनिखौ जोङो नाजाबाय थादों आरो नाजाबाय थागोन जोंनि उदालगुरि बाथौ आफादनिफ्राय बेखिनिखौ जों नाजाबाय थागोन